सान्थिपुरनि सावथुन अनसाय कमिटिनि बानजायनायाव सान्थिपुर माइ बाजाराव थैनि गाब आरो फैला MCLA बर' सावथुनखौ दिन्थिफुंनो लाहार फाहार खालामनाय जाबाय। चिरां जिल्लानि सिङाव थानाय सान्थिपुर माइ बाजाराव 12 नभेम्बर खालि दिन्थिफुंगोन थैनि गाब आरो आथिखालाव खौरां बिजोंनि गेजेरजों मुंदांखा जानो हानाय फैला बरगयारिनि लिरनाय आरो बिथोन होनाय आबुं बर' सावथुन फैला MCLA खौ बोहैथि दाननि 13 नभेम्बर खालारखालि दिन्थिफुंनो साखाफारा जाबाय। बेनिखायनो सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैना नायफैनानै हेफाजाब होफैनो हांख्रायहरदों सान्थिपुरनि सावथुन अनसाय कमिटिया। खुलुमबाय। सावथुन नायनो मोजां मोनग्राफोरनिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जोंहा फैगौ 12 आरो 13 नभेम्बर खालि सान्थिपुर माइ बाजाराव बर' सावथुन दिन्थिनो थाखाय लाहार फाहार खालामनाय जादों। बे सावथुननि मुङानो जाहैबाय 12 नभेम्बराव थैनि गाब आरो 13 नभेम्बराव फैला MCLA। साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ जोंनि सान्थिपुर बाजाराव लैहोर लैहोर फैनानै नायफैनो थाखाय नोंथांमोनखौ खावलायहरनाय जाबाय। बेसे समनिफ्राय देखायनाय जागोन? टिकेटनि बेसेना बेसेबां जागोन? टिकेटनि बेसेना जाहैबाय सियाराव 100 रां आरो गाहायाव एबा हायाव 80 रां। बेसे समनिफ्राय देखायनाय जागोन? जों देखायगोन 8 बाजिनिफ्राय। बै सावथुनाव रल खालामनाय बा बाहागो थानाय लोब्बा थानाय सोरबा आर्टिस्टफोर फैगोन नामा? आर्टिस्टफोरखौथ' जों लेंहरनाय जायाखै। नोंथांमोनहाबो मिन्थिखागौ नायगिरिफोरा। जोंहा फैला MCLA आव दङ जाहैबाय फैला, मेन्डेला आरो दाब्ला बिसोरो दं जाहैबाय। गुबुन मोनसे सावथुनाव दं जाहैबाय एक्ट्रिसआव जाहैबाय मौसम आरो एक्टराव जाहैबाय राजिब। केपासिटिया जाहैबाय सियार दङ, सियाराव जोंहा 1000सिम जागोन आरो गाहायाव जोंहा ट्रिपाल बनानै होजोबगोन आरो बेयाव 500सिम जागोन आरो केपासिटिया। टिकेटनि बेसेना बेसेबां? टिकेटआ जाहैबाय गाहायाव एबा हायाव 80 थाखा आरो सियाराव 100 एबा 100 थाखा।